लोगोफोर नोंथांमोना अम्बिका कार्टुनाव भिडिअ माला हगारगोन होननानै नेबाय थादोंमोन नालाय आङो ओरैनो कामिं सुन हगारना दोनबाय आरोना नोंथांमोना थांनानै नायदो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आङो फुल भिडिअखौ आङो गाबोन हगारगोन लोगोफोर दिनै सोलाबथ'वा ओमफ्राय बे कार्टुननि स्ट'रिया गुबुन आरोना नोंथांमोना आगोलनिखौनो साननो हागौ मानो होनबा फैसालिजोंनो एसे महरा गोरोबो आरोना फैसालि कार्टुना गैला लोगोफोर आङो फोजोबबाय ओमफ्राय बे स्ट'रिनि नामा जागोन बिजामादैजोंनो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर आं जास्ट ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों दे लोगोफोर रावबो गोसोआव लानाङा गाज्रि मोननाङा दै कामिं सुनखौ हगारना दोनबाय नोंथांमोना थां नायै ससेबाबो नायै गाबोन हगारगोन आं फुल भिडिअखौ एकदम बेलासे हगारगोन आरोना 4टा 5टा 6टानि गेजेराव नेटनि बिराद प्रब्लेम जायो दे लोगोफोर बिनि थाखायनो थाब हगारनो हाया आङो मालाबाथ' कार्टुनानो ओंखारा आरोना नेट गैयिनि थाखाय लोगोफोर अननानै नोंथांमोना नायै दे लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आङो कामिं सुनबाबो नायै ओमफ्राय नोंथांमोना बै मोनसे चेनेलाव बानायनायखौ माने नायासै आरोना बेस्ट फ्रेन्डखौनो बुथारबाय होननायखौबो नायासै बेखौ नायाबाबो नै बे मोनसे चेनेलखौ नायथारदो लोगोफोर बेसेबा खस्थ'यै बानायनाय जायो लोगोफोर नोंथांमोनखौ नायगोन होननानै बानायो ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो नाया आरोना नायग्राफोरखौथ' थेंकिउ बुंनो सानो मानो होनबा नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायो आरोना दे होमबा लोगोफोर दानिया नायदो ओमफ्राय बेखौ नायखांनानै अम्बिका कार्टुनाव बिजामादैजोंनो प्रेगनेन्ट कामिं सुनखौ नायदो आरोना आंनि खोजानाया पुर्निमा जों मालाबाबो भिखारि जाला औ नाथाय बे खोजानाखौ बेफोरबायदि दोनबाय थानो हाया जों एबार बिजनेस मावनोसै दखानफोरखौनो होलाबायनोसै ना गिदिरथार दखान ओमफ्राय बिदिनो 10 बिघासो हा बायना दोनसै औ नों थिगखौनो बुंदों पुर्निमा बिजनेस मावना लायैखायनोथ' बेसेबा फस्थायनाय दङमोन जोङो एबारनिफ्राय बेफोरबायदि दोनबाय थानो हाला टिल्लु बिबारि बाजै मोस्रोम बाजैनोबो खिन्थादो खोजानाखौ होफैबाय होननानै खिन्थागोन बयनोबो खिन्थागोन बे सिखावा बारा खरसा खालामाखै दे जेसेबां दङमोन ना एसेबांनो दङ माथ्र गरनैसोल' औ टिल्लु बे खोजानानि भागोखौथ' बिबारि बाजैयाबो मोनबावगोन नं माने बिबारि बाजैनिबो भागो दङ इसे ना औ दङ दंनाया नाथाय पुर्निमा बे खोजानाखौ आङो हरनो बाबायलै आब'नोबो हरबाबो इसेल' हरगोन बिदि नङा टिल्लु बिबारि बाजैनिबो भागो दङना बेनि भागोखौ हरखाजोब हरगोन दे हरगोन सना एसे हरगोन ओरैनोबाबो बिबारि आब'आ फार्स्ट टाइमाव गावनि भागोखौबो आंनो होखादोंमोन थेवब्लाबो दा बिसाबो दुखिया जालांबायना गैया जालांबाय बिसानोबो हो एसे हरजोबाबाबो एसे गरनैसो होबानो जाबाय औ हरगोन सना नों सिन्था खालामनाङा हरगोन थेवब्लाबो एसेल' हरगोन बाखिखिनि आंनि गोजा देलै दे नोंनिनो गोजा दे नोंनि गोजा ओमफ्राय बिदिनो खोजानाखौ नायबाय थानोसै हाथायफोर खामला होमबा थांदो ना बेदर बायना लाबोदो बेसेबा जानो लुबैखादों खोजानाखौ दिनै नुनानै माने आङो खुसियावनो थानो हालालै पुर्निमा माने आं जेरावबो थांनोनो गोसो गैला खोजानाखौल' नायबाय थानो गोसो माने ओरैबायदि खुसि आङो खुसिखौनो लाख'नो हालालै पुर्निमा माबा टिल्लु नों जुदि हरनो गोसो दङबा जोंहानि आदा बुस्रावनोबो एसे हरगोन दे बेबो माने हाबा खालामसिगोननो न'बो गैयाना न' गंसे एसे सिम्पोलै लुना होनि दे पुर्निमा न' गंसे लुना होनायखौ नोङो सहस सानदों नामा सिम्पोलै लुना होबाबो 3 लाखआथ' थांखागोन नङा माने बिदिनो हाब वाल लुना होगोन आरो नङाबाबो ओरैनो सिम्पोलै लुना होगोन न'आनो बायजोबथारबाय जों थांबाबो अबाव हर थागोन नोंसा आदा बुस्रावनोथ' आङो हरनो गोसो गैया मानो होनबा बै खेबसेबो बोरैबा खालामसोनायालाय लोगोफोरखौ लाबनानै ना बेदर होयिनि बेसेबा गाज्रि मोननाया फैसायानो गैयाबा अबेनिफ्राय लाबना होफैनो दे बुजिथाराबो साला थेवब्लाबो आदाया एसे बोरैबा मोनदोंमोनथ' बुंखांनायनि उनाव नोङो होमारा होमबा आदानो एसेबो न' गंसे लुना होनायावथ' खोजानाया गरसेबो थांनाय नङा टिल्लु हाजारबाबो आंनिनो असे बिदा एसे बोरैबा मोनो आङो टिल्लु नाथाय आं नोंसा आदा बुस्राखौ एसेबो सैला हरा आङो पुर्निमा आंथ' बिबारि आब'नोनो होनो बाबाय खोजानाखौ आरो नोंसा बुस्राव आदानो नाङा दे गाव गायनाय आथिं दं आखाइ दङ खामानि मावना जागोन दिहुनगोन फैसाखौ माखौथ' मा जों होलायनांगौ न' गंसे लुना होनायावलाय बेसेथो थांगोन दे नाङा पुर्निमा नाङा आं बेफोरबायदि मानसिनो न' लुना होनो गोसो गैया नाथाय आदा बुस्रावा आगोलनि बायदि नंलाथ' एसे बुजिबाय जोंहानि आदाया मोजांखायानो मिथिगौ ना बै दिनखालि आरो हाजारबाबो लोगो लाबोदोंमोन ना जेबो जों जाहोनोबो हायासै बिनि थाखायनो एसे रागा जोंदोंमोन आरो खोनासंनो बाबाय आं पुर्निमा नोंसा आदा बुस्रावनि बागै मानसिखौनो रागा जोंनासो दंखायो आङो
थां नोंहा ओंखाम संनो टाइम जाबाय संहैदो आङो दसे थांनानै ना बेदर लायनोसै जागोन दे टिल्लुआ माबा मोनसे एसे बोरैबा जालांबाय मानसिया नंगौबो दिनै आदा बुस्रावनिनो गोरोन्थिमोन थेवब्लाबो आंनि आदाना हाजारबाबो एसे हरबालाय मा जायोखाय गावनि बिब'नो हरनो बादों बियो आरो आंनि आदा बुस्रावनो हरबावनो बोरैबा जाथारबाय मानसियानो हेलौ टिल्लु आब' मा खालामदों आं दिनै बिराद खुसि मा खुसि मानि खुसिलै टिल्लु आंनोबो खिन्थानाय नोंनो खिन्थानो थाखायथ' फन हरदों आङो आब'लै खोजानाखौ मोनफिनबाय हा मा टिल्लु नों सिमां नुवाखैथ' टिल्लु ना आंसो सिमां नुदों नोंनि खोजानाखौ माथो सिखावा खावना लांदोंमोननो सिखाव खावनाय खोजानाया बोरै ओंखारखो सिखावानो होफैदों आब' सिखावानो होफैथारदों आं फोथायथाराय मानो फाल्तु खालामबाय दङ नोङो टिल्लु ओइ कसमबो आं फाल्तु खालामाखै पुर्निमानियाव सोंबानो जाबाय मा जादों मिथिगौ ना सिखावा जेब्ला जोंहानि खोजानाखौ खावना लांदोंमोन ना सानै मानसिया खावना लांदोंमोननो गाव ओमफ्राय लोगो सासे ओमफ्रायथ' बे जायबा मानसिया खोजानाखौ होफैदोंना बे मानसिया माने गावल' लानो गोसो माने गावल' लब जादोंमोन आरो लानो ओमफ्राय बिदिनो लबावनो लोगोखौबो बुथारदोंलै ओमफ्राय दा मानसिया साननैसोनि उनावनो बेमार जाना होबायनो केन्सार दा केन्सार बेमार जानायखाय सानबाय आरो बियो माने पाप मावनायनि थाखाय केन्सार बेमार जादों होननानै बिनिखायनो खोजानाखौबो होफैबाय आरो पाप नांजानो गिनानै बियो मा बिदिबो सिखाव दं आरोना औ पापनि थाखायनो जादों सानबायलै बियो बिनिखायनो होफैबाय आंनो आं माने फोथायनो बोरैबा मोनदों टिल्लु दे होफैदोंबालाय मोजाङानो जाबाय दे बेसेबा खस्थ'यै सोलिना दङमोन नोंसाबो जोंहाबोथ' दा मा खस्थ' जागासिनो नोंसा गुमैयाबो बेसेबा बोसोर गोमाना थाबायना बिथिंजाय बिमायाबो गैला दखानफोराबो बिदिनो गैला जालांबाय दे जागोन दे टेनसन खालामनाङा आङो गरनैसो होगोन दे गरनैसो औ जाया होमबा गरनैसो माने एसे बुरजा होबानो जाबाय टिल्लु मानो होनबा जोंहाबो आगोलनि बायदि धोनि नंला नालाय दा अनसुलियाबो देरबोगासिनो माने खरसायानो खरसालै दे गरनैसो होगोन दे बारा टेनसन खालामनाङा गरनैसो फानबानो बुहुत मोनगोन नोङो हा नोंलाय मा खालामगोन दे एथ'ग्राब बुरजा खोजानाखौलाय एसे रानना होदो माने नोंलाय माथो नोंनि भागोखौबो आंनोसो होदोंमोनलै बारा नाङा होननानै होनाय भागोखौनो आरो लाफिनगोन आरो नोङो बै समाव आरो आंहा एसे माबामोन ना फैसा दङमोन ना बेनिखायनो नोंनो होनाय जादोंमोन दे बारा नाङा दे नोंनो लाखिजोबबानो जाबाय आंनो ओरैनो एसे होबानो जाबाय दे दे जागोन दे एबारनिफ्राय बिजनेस मावनोसै आंहाबो ओरैनो थाबाय थाला दे मावबानो जाबाय मोजाङै दोननाय आरो आगोलनि बायदि थाला मारियालासिनो दोनबाय थानाङा नै दाबो नायबायसो दं आं खोजानाखौ माने नायनोनो हायाखै सोरबा सफैगोन मिथिगौ ना सोरबा सफैबा मा सानगोन नोंखौबो सिखावसो सानगोन मोजाङै थाला मारिना दोनबानो जाबाय गद्रेसाव दे जागोन दे जिखिजाया जोबोद खुसि मोनबाय आङो टिल्लु माने आंबो माने सिमां बायदिसो मोनलायलांबाय गोमानाय खोजानाया दे आरो फैफिनबाय आसुरित बे सिखावनि गोसोआबो माने बेमार जानायखाय हामबाय आरोना मोजां जाबाय जेनेबा गावखौनो पाप नांबाय सानबायलै बियो औ नांमारगौबो जानो हानाय मानोथ' बियो लोगोखौ बुथारनांगौ दे मोनदोंना दा गावगायाबो बेमार जाजाबायना बिराद रुजु रुमुयै जालांगोन सानदोंमोन खोमा खोजानाखौ लानानै दा बेमारसो जाजाबाय दाथ' बेफोरबायदि बेमार जादोंबा सहसाव हामनायबो नङा दे जेखिजाया मोजाङानो जाबाय दे बेसेदि थार गोसोजों मोजां मोनोमोन आङो नाथाय मानसिया बेलेगसो जाहैबाय नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ गोहोम नों आंखौ मा मोनखौ बेफोरबायदि थगायनानै नोंखौ आं दायो थांमारगोन बे गायदिखौसो मोजां मोनो आङो बेनि महरखौसो आं मोजां मोनो बे अम्बिकिखौ मोजां मोनो आङो बेसेदि मोजां मोनोमोन आङो लाबोनोनो सानथारबायमोन आङो नाथाय आं नोंखौ बोरै लाबोनो आं नोंखौ मोजांखौनो मोना आङो बे गायदे होननायखौसो मोजां मोनो बेखौसो साननानै मोजां मोनदोंमोन आङो आबामोनथाय नों मानो गाबदों हायलाय आं थगायजाबाय मा थगायजाखो नोङो आबा बिहामजोआ लोगो हमनो फैयासै ना मायो ना मायबा बुंदों बिहामजोआ बिदि नङा आयै बै गोहोम सोर गोहोम आबा गालायालै गालाया औ मा जादों
बियो थगायदों आंखौ आं जायजोंबा रायज्लायबाय दङमोन ना बे सिख्लाया आं मोजां मोननाय सिख्लायानो नङा लोगोआसो आंबा जायखौबा मोजां मोना बिनि लोगोसो माने आयै बे अम्बिकाया आंनि नाम्बारखौ बिदोंमोन ना फार्स्टआवनो माने आयै गोहोमखौ आंनि लोगोखौ बियो लिंहरनानै आंनि नाम्बारखौ बिदोंमोन ओमफ्राय आं गोहोमखौ सोंबाय बबे सासेया बिदों होननानै बियोथ' जाय नाम्बार बिदों बेखौ होनना खिन्थायाखै नाम्बार बिखौसो बिदों होनना खिन्थाबाय उल्थां फाल्थांदो जायबा आंनि नाम्बारखौ बिदोंना आं बे सिख्लाखौ फसायनानै थाङा आयै बै सासेखौसो फसायो बै सासेखौ होननासो आं गोसथोबाय थादोंमोन रायज्लायबाय थादोंमोन आयै नाथाय बे अम्बिका होननायासो आंजों रायज्लायबाय दङमोन आंखौ धोखा होबायलै आयै बे गोहोमा बे साला गाला बुद्दाङा मानो बेफोरबायदि थगायनांगौ दे नोंखौ नोंनिनो लोगो एथ'ग्राब लोगो जायो आरो नोंखौनो बेफोरबायदि थगायबावो आरो औलै आयै आं दा मा खालामबावनो आं जायबा सिख्लाखौ साननानै रायज्लायबाय दङमोन ना बे सिख्लाया आंखौ मोजांखौनो मोना नाथाय जाय सिख्लाया आंखौ मोजां मोनो आं बेखौ मोजां मोनालै आयै बियो गाबदों सिख्लाया आंखौ मोजां मोनो होननानै आंखौ हाबा खालाम आंखौ लां होननानै नाथाय आंनो नाङा आं बेखौ बोरै लाबोनो आं बेखौ मोजांखौनो मोना बै सासेखौ होननासो आं रायज्लायबाय दंमोन गायदे होननायखौ बेफोर गासिबो गोहोमनि थाखायनो जाजोबदों बिसोर सिख्लाफोरनिबो जेबो दाय गैया बे गोहोमनिनो आं बुगोन बेखौ आयै मोनबा बुगोन आं नागानायाव गैया आयै नाङा दे आबा बुला बुसि खालामनाङा आंसो मोनथिगौ आयै आं बोरै मोनदों आं थानो सुखुवाखै आयै बेसेदि मोजां मोनोमोन आं बेखौ नागार आं आयै बे गोहोमखौथ' बुथारगोन आं जेराव लोगो मोनो बेयावनो बुगोन आं आबा नों जेबो बुला बुसि खालामनाङा आं थागोन बिसानि न'आव आं बुहैगोन बेखौ आं सोबायगोन नाङा आयै नाङा नों थांनाङा आंनो थांगोन आंखौ मानो बेफोरबायदि थगायनांगौ बियो मा मोनखौ बियो पापानो गावगाया रावजोंबो मोजां मोनजाया नालाय बिनिखायनो मालायखौबो मेगन सानानै बेफोरबायदि थगायदों बियो बेजों मालाबाबो लोगो जानांला आबा बे मोजां नंखाया बे गोहोमना गाला लोगो जानांला बेजों लोगोखौथ' जिबनाव जाखालां आयै थेवब्लाबो आंखौ बेफोरबायदि थगायनाङामोन ना बियो लोगो जानानै आंनिफ्रायनो बेसेदि हेल्प मोनो बियो मोनजायोबो रिसार्चबो सोना होलायो गस्ला लंपेन्टबो आङो बायना होलायो दुर्गा फुजा खाथिबा बोसोरफ्रोमबो बायना होआबाबो बायना होयोआनो आङो अबेबा बोसोराव थेवब्लाबो बियो आंखौ बेफोरबायदि खालामबाय साला खायफा थिराया आंखौ अयनायद्राय खालामबायलै आयै बे गोहोमा आं बेखौ सोबासिनो सोबानानै हाथाय साथाय बारग' होजोबगोन साल' खालामजोबगोन आं बेखौ आइदै मा जाखोथाय खर'आनो मानो साबाय थाग्रा जादों आंनिया बे साननैसोआ मोनथिला दे आरो एसे गिदिंबायबो दङ आरो सम सम गोबाल'बो मोनग्रा जादों सोर फन हरदों सोरनि नाम्बार हेलौ सोरो आङो सोरमोनबा आं माने माथोखौ बुजि मोनाखै आङो नोंनि आइ लाभ इउ थोद मा जानला मानला बुंलाबायोलै खामानि गैया नामा हा आंजों जानला मानला नङा दे आंनि नाम्बारखौ अबाव मोननाय नोंनि नाम्बारा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव दंखायोमोनलै सना आंनि डार्लिं ओइ लाजिया नोङो हा मा मोनदों नोङो जानला मानला नङा दे मा बावबाय नामा नोंजों आंजों बेसेदि लोगो हमलायोमोन प्यार खालामोमोन सानफ्रोमबो बै बेसर बारियाव जोंफोर थांलायोमोन सिरि बावबाय लाजिरोङि नोंखौ साला आरो खेबसे फन हरबाबा नोंखौ नों नायबाय थानाय जानला मानला बेयाव खामानि गैयाबा खामानिफोरखौ मावै थां मिथिबाय जानला मानला फन हरबाय थानाङा आङो नोंखौ सिनायबो हाखाया मिथिबाय मानो हाया जानोलै नोंजों आंजों बेसेदि बेरायबाय 5 बोसोरसो रिलेशनशिपआव थाबाय नों आंखौ बावबानो जागोन नामा थोद बोराय मांगां बोरायसो खोमा लाजिया नोङो हा दोन फनफोरा फन हरबा दिगदार दं खिन्थु दोननाङा र' सना नोंबो आंखौ सिनाय हाखागौलै आंबो नोंखौ सिनाय हाखागौ आं हाया नों बायदि आं मानसिफोरखौ आं सिनाय हायाबो आरो आं गोसोबो गैया मोनथिनो नों मानसिया मोजां नंखाया मिथिबाय आरो जेबो खामानि गैयाबा गन्थङाव थाव फोननानै उन्दुना था बेयाव जानला मानला बेयाव फन खालामलाबायनाङा बारा फन हरलाबाय थानाङा दे बाराबा पुलिसनोसो हगारहरगोन आं आयौ हाबाब हामा जेबो मोजां हामि नङा दे फना दोननोबा दोन आरो हरबाय थानाङा आंथ' ब्लक खालामखागोन ब्लक खालामबाबो आरो गुबुननि नाम्बारजों हरबावगोन नङा मा नांगौ नोंनो मा नांगौ मा मोनदों नोङो फन हरनानै आंनो नोंखौ नांगौ आइया लाजि गैबावासोलै औलै सना ददेरे आंनि दाउमैना दोन बाराबा दानो पुलिसनो खबर हरगारगारगोनलै है नोङो आंखौ मोजां सिनाय हाखागौलै सिनाय हाया आं नोंखौ नों बायदि गाज्रि मानसिखौ आं सिनाय हाखाया खबरदार फन हरबावोबा
मुसे बुरा कोई नहीं होगा दे आं बुंना दोनखाबाय आरो आङो हाबा जाखानायसो मिथिबाय हाबा जाखानायबाबो नोंखौ नांगौलै डार्लिं बाय दोनदो र' मोनसे गिदिर खोथा दङ मा गिदिर खोथा नोंजों जेबो गिदिर खोथा गैया आंहा दोन फस्थायगोन दोनबा फस्थायगोन